गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बिजनि दख'रा एप्सआ थुलुंगानि थान्दै मुंख्लं महेश्वर मोसाहारिनि मुंख्लं सानफालिदों। मैया 30 अक्ट'बर खालि बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बर' बाजार दालाय एप्सनि सिङाव थानाय फस्लाबारि गामियाव थुलुंगानि थान्दै मुंख्लं महेश्वर मोसाहारिनि 22थि मुंख्लं सान फालिनाय जायो। हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै आफादनि फिरब्लाखौ बेरहोयो दख'रानि आफादगिरि मुस्रि सुबिलाल दैमारि बिथाङा आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो थुलुंगानि थान्दै मुंख्लं महेश्वर मोसाहारिनि ओनसोलनि बिसि प्रमेला मोसाहारि बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लायो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि रायजो राजा फरायसा फरायसुलि आरो दालाय आफादफोरनि आफादगिरि गाहाय नेहाथारि मावथि बिथांमोना। भारत हादरनि गोग्लैसोना थानाय हारि हारिसाफोरनि खुदियाफोरखौ आरिमु आरो मोसामुनि गेजेरजों जौगाहोनो फ्रान्स हादरजों इन्डिया फ्रेन्डशिपनि दैदेननायाव मुलुगनाङारि मोसाखावरि आरो करिय'ग्राफार सन्जय खाननि दैदेननायाव आरो रान डान्स एकाडेमि आरो करिय'ग्राफार हिर'इन बर'नि हेफाजाबाव थांनाय 30 अक्ट'बरनि हराव बेरगावनि टंला खनसेपारियाव सा सानजा भारतनि एस'सिएशन नमस्ते गान्धीनि गाहाय मावखुलिखौ बेखेवजेनो। टंलानि बे मावखुलिनिफ्रायनो आसामजों लोगोसे नर्थ इस्ट ओनसोलनि खुदियाफोरनि जौगानाय खामानि मावगोन। मैया हरनि समाव बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बायदि हारिमु मोसानाय दिन्थिफुंनाय जायो। बे रंजानाय हारिमु हाबाफोरखौ नायनानै फ्रान्सनिफ्राय बाहागो लाफैनाय आलासिफ्रा बर'नि दामनाय देनाय मोसानाय रोजाबनाय हारिमुफोरखौ नुनानै जोबोद गोजोननाय फोरमायो आरो हाबाफारिया जोबनायनि उनाव आर'नाइ फालिफोरखौ खर'आव खावनानै बर'नि खेराइ दामनायजों खेबस्रायनो मोसाफाना गोजोननाय लायो। मख'जायोदि बे एस'सिएशन नमस्ते गान्धीनि मुलुगनाङारि आर.एन.आइ. बानजायगिरि सन्जय खानआ गोजोननाय फोरमायना उदालगुरि जिल्लानि टंला ओनसोलाव गोबां सम सिगांनिफ्रायनो हारिमुनि बिथिङाव खामानि मावबोनायनि खोथा फोरमायो। बर' हारिनि बडलेण्ड सोमावसारनायखौ मेथाइ रोजाबना थुलुंगा आरो मदद होबोनाय जांख्रिथाय देंखोगिरि दैख्रं खुंगुर बसुमतारिनि असे फंबाय रायसन बसुमतारिया माखासे साननि सिगांनिफ्रायनो बेरामजों भुगिना दङ। फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरां मोननानै एमएलए जुलेन दैमारिखौ खौरां लानो थाखाय देहा फाहामसालियाव थिनहरो आरो बिथोन होनाय बायदियैनो एमएलए जुलेन दैमारिया खौरां लाहैयो। फाहामथायनि थाखाय रांनि मदद होनायनि बाथ्रा बुंथियो एमएलए बिथाङा। चिराङाव नेशनेल इउनिटि डे फालिदों। नेशनेल इउनिटि डेजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्ला काराटे डु एस'सिएशननि बानजायनायाव एनएसएस इउनिट बेंटल कलेज बेंटल एसएस स्कुल जथाय रान फर इउनिटि हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो बेंटल गोजौ फरायसालिनो मानगोनां गोरायुं रहेन मुसाहारि बिथाङा बाहागो लाफैदों। लोगोसे काराटे डु एस'सिएशननि गाहाय नेहाथारि मनेस्वर खेरकाटारि बिथाङा बाहागो लानानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि बे हाबाफारिखौ जिल्ला बेंगिरिनि बिथोन बायदियै खालामनाय जादों होननानै आरो बे हाबाफारियावनो बेंटल गोजौ फरायसालिमा आरो बेंटल गोजौ फरायसालिनि फरायसुलि आरो फरायसुलाफोरा बाहागो लाफैदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव एमए फोजोबना कम्पिउटार कर्स लाबाय थानाय साथ्रिनि बसुमतारिया हरखाब दौलें लागोना जिउ फोजोबना लानाय हालोदाव मोननायखौ क'क्राझार बिगियान फरायसालिमा दालाय एप्सआ गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैनो थाखाय इसोरनाव आरज गाबना ममबाति फोजोंनाय हाबाफारि लादों। जिउ फोजोबना लानाय जाथिनि आन्दोआव माबा मोनसे थानो हागौ, बेखायनो थार बिजिरनाय नागिरना दिनै क'क्राझार बिगियान फरायसालिमानि दालाय एप्सु फारियै लेङाइ आफादगिरि रलेनसन इस्लारि दिदेन दैमारि गाहाय नेहाथारि मनिसा बसुमतारि बिथांमोनजों लोगोसे फरायसालिमानि फरायसा फरायसुलि बिथांमोना बे हाबाफोरखौ मावफुङो। ट्राइबेल बेलार ब्लकफोरखौ रैखाथि होनांगौनि दाबि आरो ट्राइबेल बेल ब्लकआव हाबफैनाय सुबुंफोरखौ सरकारा एफेक्सन खालामनांगौनि दाबिजों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो गोसोखांलाय गथायदों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराय देख्रेन नार्जारिया बुंबावोदि एबसुनि मटर साइकेल रेलिया फैगौ बिसायख'थिनिसो प्रिपारेसन। एबसुआ हारिनि जेंनाखौ लानानै नाटक खालामनायखौ गारनाया मोजां। ट्राइबेल बेलार ब्लकआव आयेन बेरेखायै थाफैनायफोरखौ होखारनांगौनि थाखाय क'क्राझार जिल्ला बेंगिरिनिसिम बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराय देख्रेन नार्जारि जनरलाल बसुमतारि बिथांमोना गोसोखांलाय गथायदों। बिफा गैजायै हिमांशु देउरिया एमबिबिएस फरायनो जायगा मोनबाय। बाक्सा जिल्ला बरमानि हिमांशु देउरिया नेट आनजादखौ थिसननानै एमबिबिएस फरायनो खाबु मोनबाय। जाय समाव बिफाया कभिड-19जों जिउ गोमादों, बेफोरबायदि दुखुनि समावबो गावनि गोख्रों नाजानाय आरो बिमा बिफानि सिमांखौ जाफुंहोनो हिमांशु देउरिया बरपेटा जिल्लानि फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव मुं थिसननो खाबु मोनबाय। बिथांखौ ओनसोलनि सुबुंफ्रा आर'नाइजों मान बावना बरायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उदालगुरि सिभिल हस्पिटालाव सानैसो दुथांफ्रा हर गेजेराव नार्स आरो डाक्टारफोरनि सायाव आखाइ दैखांदों। फेग्रा मुवा बाहायनानै उदालगुरिनि सानैसो दुथांफ्रा डाक्टार आरो गुबुन गुबुन स्टाफखौ बनायजों लोगोसे डिउटियाव थानाय नार्सफोरनि सायाव आखाइ दैखांदों। बे जाथायखौ लाना पुलिसनो एफआइआर होबाय होनना खौरां मोनदों।